मा नोंसोरो मिथि एक्ट्रेसनि बागै थारैनो मिथिनो लुबैयो ना आरो मिथि एक्ट्रेसआ थारैनो हाबा जादोंना जायाखै नोंथांमोना मिथिनो लुबैयो ना आरो मिथि एक्ट्रेसआ बबेयाव हाबा जादों नोंथांमोना थारैनो मिथिनो लुबैयो ना बिदिब्ला फैदो सिगाङाव जोङो नायनानै लाग्रोनो हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि लकेल एसपी ब्लग चेनेलाव नोंथां भिडिअसफोरखौ स' लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव जेनाखि जोंनि बर'नि एक्ट्रेस मिथि नार्जारिनि बागै आङो नोंथांमोनजों दसे सम शेयार खालामलायनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबाय थारैनो नोंथांमोना गोबाङानो मिथि एक्ट्रेसनि बागै ससियेल मिडियायाव एबा इउट्युबफोराव भाइरेल जाबाय थानायखौहाय थारैनो नोंथांमोना ट्रेन्डिं जानायखौ नुबाय थादों थिग बिनिनो आङो ससे क्लिप लानानै नोंथांमोननि गेजेराव माखासे प्रुफखौ नोंथांमोननि गेजेराव आङो देखायनो थाखाय आङो दसे सम नोंथांमोनजों सावरायनो थाखाय फैबाय लोगोफोर सिगाङाव नैबे क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो आप क्या करो अभी दोनों जन उनको पैर लगाओ दोनों जन लोग सिबीरी करने का ओम बस जाने का उधर ओम बैठने का अभी उधर हम इधर बैठो बराबर आप उधर से आगे जाओ अब आगे जाने का बैठने का नहीं जरा प्रणाम करके स' लोगोफोर नोंथांमोना थारैनो मिथि एक्ट्रेसनि फाइनालि हाबा जानायखौ बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबाय अब्ला नोंथांमोना सिगांनि बयफ्रेन्डजों मा जाहोननि थाखाय नागारलायदोंमोन एबा मा जाहोननि थाखाय गारलायदोंमोन बिथांमोननि बागै गोबाङानो मिथिनो थाखाय एक्साइटेड नाथाय आङो बेफोरखौ बुंनो थाङा माने खोनानो मोनदों सिगांनि जेनाखि बयफ्रेन्डजों माने बेबायदिनो न'खरनि जेबो प्रब्लेम गैया आरो बेबायदिनो न'खरनिफ्राय जेबो अबजेक्शन गैया बेबायदिनो फसायलायखायोमोन बेबायदिनो बेसेबा गोबाव गोसो थोलायखायोमोन होननानै मिथिनो मोनदों नाथाय दानि गोदान बयफ्रेन्डजों माबोरै हाबा जाहैखो बिनि थाखाय गोबाङानो सोंथि फैदों आरो मा जाहोननि थाखाय बिथांमोना नागारलायखो बेखौ गोबाङानो माने ससियेल मिडियानि थ्रुयै बार बार आपडेट लानानै फैबाय थादों गोबाङानो माने बिनि माने प्रुफखौ होनो हायाखै सोरबाया होदों थिग बेबायदिनो खोनानो मोनदों दानि जेनाखि सेकेन्ड जेनाखि बयफ्रेन्ड दानि थांनानै हाबा लाहैनाय दा अदालगुरियाव होननानै खोनानो मोनदों जेनाखि दानि हाबा जाहैनो बिथाङा नाथाय बिथाङा माबोरै खारनानै हाबा जाहैदों ना अबेयाव बा कर्ट मेरेज जाहैदों बेखौ माने दासिमबो स्रायै मिथिनो जायाखै खोनानो मोनदों आंबो ससियेल मिडियानि थ्रुयैहाय बिथाङा सिगां कर्ट मेरेज लाग्रोदों आरो न'आव लाबोदोंमोन नाथाय न'आव माखासे जाहोननि थाखाय सोआखैमोन हयथ' बेफोरनि बागै हयथ' कर्ट मेरेजआ माने जाखोमादोंबो जानो हागौमोन नाथाय बे क्लिपनि थ्रुयै आङो नोंथांमोननो बेखौनो प्रुफ होनो सानो दि थारैनो मिथि एक्ट्रेसआ हाबा जामारबाय आरो बेबायदिनो हाबा जानायखौ बेबायदिनो माने माखासे नेम निथिजों माखासे बर' कालचारनि नेम निथिजों हाबा होनायखौ नुखाबाय अब्ला जोङो जेबो कनफिउज गैले लोगोफोर मिथि एक्ट्रेसआ थारैनो हाबा जामारबाय दा बेखौसो आङो नोंथांमोननि गेजेराव आङो ससे बे क्लिपनि थ्रुयै नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आङो फैदोंमोन लोगोफोर स' गोजोननाय थाबाय लोगोफोर थारैनो आङो माने गोबां ट्रेन्डिं जाबाय थानायखौ नुदोंमोन मिथि एक्ट्रेसआ थारैनो हाबा जादोंना जायाखै नाथाय जेबो फुटेज बिनि क्लिप्स जेबो नुयैलाय गोबाङानो कनफिउसमोन नाथाय आङो दायो बे क्लिप्सखौ मोननायजों लोगोसे आङो दा 100 आव 100 आङो फोथायबाय मिथि एक्ट्रेसआ थारैनो हाबा जाबाय लोगोफोर स' उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर